बड'लेण्डआव फिन गावथारनाय जाथाय बे जाथायखौ जों दिनै नायनो फैदोंमोन फुरा नायनानै नुफैबाय सरलपारा पिकनिक स्पटआव दंफां सिखाव होननानै गावनाय जाथायखौ जों नायनो फैथारबाय दा नुफैबायबो माबायदि गावदों दा नोंथांमोनहा नायलांबाय थादोंब्ला जों नुसिगोन दा नैबे आंजों लोगोसे दंफायो बे बिथाङानो फुरा डिटेल्स मोनथिजोबगौ बे बिथाङा फंनैसो बुंगोन अननानै खोनासंलांदो एसे दे खुलुमबाय लोगोफोर रायमना नेसनेल पार्क नङा होमबा दा बेवहाय मा नाममोनलाय फुंखा बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुङा मानो हाग्रायाव थांदोंमोननो आरोना मा लायनो थांदों बेखौ मिथिया दा न'खरनि बिमा बिफाया फोरमायनाय बायदिब्लाबो माने बिसोरनि फोरमायनाय बायदिब्ला मैगं बा माबा मोनसे मुवा बेसाद लायनो थांदोंमोन आरोना दा बेवहायनो फरेस्टफोरा लोगो मोननानै जायगायावनो इनकाउन्टार खालामदों होननानै न'खरनि बिमा बिफाया फोरमायदों आरो दा थारैनो दुखुनांथावना मानो होननानै बुङोब्ला फुंखा बसुमतारी बिथाङा जानो हागौ सासे दायनिगिरि नाथाय दायनिगिरि होननानै दायनिगिरिखौ हमनानै बेबायदि डाइरेक्ट जिउ फोजोबनाया बे मालाबाबो गनायजाथाव नङा बिनि थाखाय बिजिरनो दायनिगिरिखौ बिजिरनो थाखाय बिजिरसालि दंखायो दायखौ बिजिरनो थाखाय दा बिथांमोना हमनानै जेलाव दैथायहरनायमोनब्ला एसे मोजां जागौमोन इनकाउन्टार खालामनो नाङामोन दा बे जायगायावनो जों फैदोंमोन फुंखा बसुमतारी बिथांनि डेड बडिखौ दिहुननाय जायगासिम बे बिथांनि डेड बडिखौ सरलपारा पिकनिक स्पट बिथिंनो दिहुनबाय नोंथांमोना ससियेल मिडिया बा निउसफ्राव नुखाबाय जानांगौ बिथांनि डेड बडि दिहुननायखौ दा बेवहायनो जोंबो खौरां लानो थाखाय फैदोंमोन दा जों खौरां लाखांबाय दा जों क'क्राझार फारसे थांफिनगासिनो दङ दा नोंथांमोना दसे समनि उनाव फुल भिडिअखौ बिथांनि चेनेलावनो नुनो मोनगोन डेड बडिखौ बोरै बोरै दिहुनामोन बबेथिं दिहुनामोन आरो बहा गुलि नाङामोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मा दुखु मोननाय फोरमायदों बेनि सोमोन्दै नोंथांमोना गुवारै बिथांनि चेनेलनिफ्रायनो मोनथिनानै मोनगोन दा नोंथांमोना नंगौ नोंथांमोना नायलांबाय था आं फुरा डिटेल्सै होजोबगोन लोगोफोर नोंथांमोना नायनो दाबाव थ' बिदिबा दोनथ'नोसै गारि सालायदों लोगोफोर नै फुरा दासो ओंखारबाय जोङो पिकनिक स्पटनिफ्राय स' थेंक इउ